Hi guys, गिबि-गिबियावनो आंनि मडार्न इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे फिन बरायबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव बर्थमान मोजाङैनो दङ। दिनै बहुद गोबावनि उनाव फिन खनसे आङो माने भिडिअखौ स्टार्ट खालामफिनलायबाय। मानो होनबा बे साननैसो बिराद प्रब्लेम जाबाय दंमोन, आङो माने खालामनो हायाखैमोन आरोना भिडिअ। दायो दिनै माने वाइफआ एसे गोजान जायगायाव थांना दंहैयो कुमारिकाटायाव। स' माने गोबाव जाबायमोन न'आव फैथारिया। बेनिखायनो दिनै माने फैनो होननायलाय आं दिनै लायनो थांनो नागिरदों आरोना। बियो दा माने बिउटि पार्लार सोलोंबाय दङ ओरैनो। जास्ट न'आव थानानै बरिं मोननायखाय साननैसो एगारहरथ'दों आंबो। थ' बेखौनो लायनि आरोना गाइस। ओमफ्राय दसे बैयाव 12 नाम्बार साहा बागान, बेवहाय दसे सम फुटबल गेम नायलांगोन आङो। माने बेयावथ' माने लोगोफोर दङ नालाय बेयाव आरोना। आं वाइफखौ मार गोसोखांदों। गुबुनफोरा माबायदि गोसोखाङो आं मिथिया, नाथाय बहुद गोसोखांदों माने। बेनि थाखायनो थारमाने लायनो थांनि आरोना गाइस। हास'गोन ना बावगारदों आं थारमाने। खेलाखौबो नायखांबाय, ओमफ्राय दायो माने टि गार्डेनखौ नुनानै मोजां नांबाय। दसे सम बेनिखायनो नायनो होननानै दसे सम जास्ट नायबाय आरोना गाइस। बेनो आंनि उनथिंजाय थानायफोरा टि गार्डेन बरिया नाङो नायनानै। नोंथांमोना नायनो हागोन, आं उनथिं खालामना होगासिनो। स' टि गार्डेनखौबो नायखांबाय, ओमफ्राय दायो लायनो थांसै वाइफखौ। ओमफ्राय गारियाबो आंना बायबाय आरोखि ना, बारा माबाय। मोनसे वाइफखौ नायना फैनोसै आरो लोगोसे माने जुदि फैयोबा लाना फैथ'नोसै साननै फैनो थाखाय। माने न'आव फैनो जाबाय थादों मानसिया। बिमा बिफाखौ नायनो गोबाव जाथारबायथ', ओंखायनो माने फैनो होनबाय थादों आरोना। गरम दारि एसेल' गैयाबा जाया, थानो हाया। ओमफ्राय एसियाबो बारा खाथिया, गारियाबो बोरायसै नालाय बारा खाथिया आरोना। थ' गाइस नायलांबाय थादो। दासो नाग्रिलि बारदों, माने हाथाय बाजार दंमोनथ', एसे भिरमोन। ओमफ्राय आं दा माने केमेरामेनबो गैया नालाय एसे बानायनो हायासै आरोना। उपाय गैया, दा वाइफआ फैबासो माने केमेराखौ हमनो हासिगोन। आं दा एसे खस्थ' माने जि हायो बानायलांगासिनो। सिंगोलबाथाय मा खस्थ' जायो, उपाय गैया आरोना, मा बुंनो गाइस। दा ओंखायनो वाइफआ माबाबासो दायो मोजां माने बानायसिगोन आरोना। दायो एसे खस्थ' जायो, गारि गुरा फैबाथाय एसे खस्थ' जायो आरोना। हारसिंनो स्टार्टिं दाननो, गियार सोलायनो माने प्रब्लेम जायो एसे। ओमफ्राय लामाया एसे गाज्रि आरोना, इथिंजाय बिराद डिस्टार्ब गारि सालायनो। गारिया प्रब्लेम होयो, जायगाया एसे डिस्टार्ब होबाय थायो माने। ओमफ्राय दा मोनथारसिगोन। ओमफ्राय नैयाव मोनसे माबा दैमा फिसा दं। बे दैमाया एसे माने दलं सलं गैया नालाय एसे प्रब्लेम। नाजागोन देखायनो, थेवबो हारसिंबाबो। दा फैनायावबो बिदिनो फैफिनगोन आङो। ओमफ्राय बेलेग मोनसे लामा दं नामा, इथिंजाय सर्टकाट आरोना। सर्टकाटखाय इथिंजाय फैबाय, इथिंजाय सर्टकाट जायो। नै दा दैमाखौ मोनबाय जोङो। प्रब्लेम इथिंजाय एसे दैमानि थाखाय, दैया मोजां नङा थारमाने। बाइकफोरा दै दोंसोयोना इथिं, प्रब्लेम होसोयो। आरो लामायाबो बारा थिग नङाना, बिराद खस्थ' आरोना। आं बाहेरथिं देखायनो नाजादों आरोना, बाहेरथिंबो देखायनो नाजादों आरोना जायगाखौ सालायनानै। नैबेलाय फैसा
गोदान बनायगासिनो बारा मोजां नुवाखै आं मावबाय थादोंना मानसिया बेखायनो बारा मोजां नुवाखै आरो बारा मोजां नुवाखै मिथिनिफ्राय देखायनो नाजानि ओइनै ब्रिजआ अखाफोर माबाजों नायसै बे आरो गोलावथार दा नै लामाया थारमाने फासिबाथाय सेस बेनिखायनो आं एसे रिक्स लानानै सालायनो गोनां जादों आरोना फासिबाथाय सेसखा बेनिखायनो थारमाने रिक्स लानानै सालायबाय थादों आं गारि खिन्थु बारा माबा खालामाखै आरो रेस्टखौ बानायनो थाखाय एसे आं डाइरेक्ट मोनहैबाथाय देखायसिगोन आङो जोंनियाव बिराद प्रब्लेम लामाया नै लामाया माबायदि बेफोरनि थाखाय आरो बालाना नांथाबाथाय आरो बिराद प्रब्लेम जागोन आं हारसिंना आरो सानै साथामा बेलेग खोथा थ' पुरा मानसिया माने फुल एक्साइटेडनो नायनो माने आं लायगासिनो होनबायना फार्स्टआव खिथायाखैमोन आं लायगोन होननानै दा लायगोन होननायखौ माने मा राखा दावरा जाहैगासिनो मानसिया माने पुरा मासे मोनफैखो जागासिनो जाहैदों आरोना मानसिया दा देखायनो नाजागोन आं बिदि साइडआव नायलाय नै गाइस थफ्ला थफ्लि लाजोबखाथारबाय आंहा स्ट्रेट खालामनोसै थंनायाबा देन्जार दुगि थांनो ओंखारबाय आंहा गाइसमोन नुबाय दा गाइस माबायदि पुरा माबागासिनो मानसिया मा जागोन बिदि दा मोनहैबाथाय मोजाङै भिडिअ बानायना फैनोसै जोङो जमानो दा बर्थमान लामाया बिराद गाज्रि उनथिंनिफ्राय गारि हरन मोनसे दामगासिनो आंखो बेनिखायनो आं एसे साइड होना होनोसै ओमफ्राय लामायाबो बिराद गाज्रि ना उपाय गैया आरोना गाइस दै मोननै बारनांगो लामाया आरोना ओमफ्राय दा दै मोनसेखौ एसे सिगाङाव मोनगोन दायो आं लाखिनानैसो देखायनांगोन आरोना दैखौ नैबे मोनसेखौ दलं बानायगासिनो इयावबो खिन्थु माने जायाखै दलङा जानाय मोनबा खिथासिगौमोन आं जाथ'यैखाय हाथ'वा गाहायसो खिथागोन आं नैबेनो आरोना मोनसेया ओमफ्राय दा बर्थमान गाहायसो थांथ'नांगौ जाथ'वाखैना ओमफ्राय बहुद उसुबिदा दं थारमाने जानाय मोनबा आरो थांसिगौमोन जों साजों खिन्थु जाथ'वाखै आरोना गोलावानो इबो खिन्थु जों दा दैथिं थांनांगोन मोनथिंजाय दा आङो दैखौबो माथिं बारगोन जागासिनो मार उसुबिदा आरोना गाइस मा बुंनो माने पुरा गारियानो हाब्रु जालांजोब्बाय हाब्रुयैनो मालाबा हाब्रुयो आरो मालाबा हाब्रुआ नांथानो नागिरदों Oh my god आबाय जायाखै जाहांमोन जाबायसो नामा हमना मोनथ'वाखै आरोना बेनो दलङा बर्थमान बेनो आरोना गाइस थ' बारा गोबाव गैला मोनथारसिगोन वाइफआ हांखुर जागासिनो दा एसे मिथिसिगोन हांखुर जादों ना मा जादों दा गाइस डाइरेक्ट देखायहैबायसिगोन आं जायगासिम मोनहैबाथाय भिडिअ बानायनाया बिराद गोबाव जाबायना ओमफ्राय माबा जाया मोनगासिनो भिडिअ बानायनायखौनो जायाखैदां मोनबाय थायो आरोना खिन्थु जादोंना जायाखै मिथिला दा नायग्राफोरासो कमेन्ट खालामबानो मिथिसिगोन आरोना मिउजिक सिस्टेम दङ दंनायालाय खिन्थु मिउजिक होयोब्ला कपिराइट नांगोन ना ओंखायनो दामाखै दा ड्राइभ खालामगासिनो आरोना हिनजावा ओमफ्राय नेनानै फैनाय चाला ब्लार जादों सिनायहराखै नै लामायाव देरलायनो ओंखारना दोङो मा जागोन बिदि भिडिअ खालामबावदों खोमा आसोला
Video खालामगासिनो बायदि मोनदों ini anak ini manusia ini Mak Umar kenapa Mak Umar Mak Umar gelas pang lagi kenapa Mak Umar Ngejang gitu gula Kuli, ay nang lanay. Ala, udah kamu cikin nangga. Topla topli lagi sih macam. Jadi ni orang Nih tahun for. न'आव थांनो दे इयावनो ट्रेनिं लागासिनो बर्थमान कलकातानिफ्राय नैबे एसे भितराव जायो बे माबायाव दंखायो बेवहाय माने कर्स लागासिनो आंना वाइफआ माने बिउटि पार्लारनि माने मोखांफोरखौ साफा खालामनाय दा आंना मोखां मेब्राफ्राना साफा खालामथो होननानै माबादों आरोना ओमफ्राय इयाव माने लेडिस गोजा थाजोबो आरोना बांसिनानो सब लेडिस इयाव आं मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनाय मानसिया मार खुसिबाव थांसै लाना थांसै माने थाबनो माने न'आव लांफैनायनि मेन जाहोना जाहैबाय माने एसे दुखु गोनां जाथाय जानानै दं आंहा दामाने न'आव माने हिन्जावना उदैयाव मोनसे फिसा इनफेकसन जादों आरो गेस्ट्रिकनि थाखाय जादों बायदि मोनदों आरोना ओंखाम जायाना मानसिया बिदिनो आरो माने माबा दं आरो चेकआप खनसे दंफिनो बे चेकआपखौ थारमाने गाबोन खालामगोन बेनिखायनो थारमाने माबा खालामदों आरोखि आं लांफैदों आरो मानसिखौ न'आवथ' बिदि थांनो होआ सारमोना इलेक्सन होनायलाय माने थांनो होबाय बिदिनो लांफैदों मानसिखौ दा एसे माल लायगासिनो मानसि फैगासिनो र' फुरा भिडिअ बानाय फैगासिनो मानसिया इउटुबार जाबायथ' फिसा फिला नोंसोरनि अननायावसो दा माने साक्सेस जागोन ना जायाखै मिथिला माने आं बारा सलायबाय थानाय जाला नालाय इउटुबखौ बेनिखायनो बेनो एगारना होदोंमोन मानसिया इदिटबो खालामनो रोङा जेबो खालामनो रोङा आरो दासो सोलोंगासिनो बेनोसै दा मानसिया खुसि जानानै दं थांनो मोनसिगोनखाय आंथ' गोदो एदावनो रों लोगोफोरखौ आइ बे आंनि गदायमोन न' आइ सासेया हा आइ नै आंना गदाया आइ नै फुरा मानसिया लेभेलानो बाराद्राय नङाबाय थफ्ला लानाय हा थङालै मा खबर माखौ खेवना ला आं मिथिया खेवना ला फुरा थङालिखा मानसिया खेवबावलाया आंखौसो खेवनो होबावलायो दुगियानो मानसिफोरा iya kayak upis lah tadi bukannya pura dah Bila tu belah ada. Mana belah ada? Bila tu belah? Ukur. Barang lain betana, lain mari betana. Ang di phone number ni sini lagi jadi buah. Mayo lain mari lu. Ai ni anak kau dia. Iya dong, orang lo bita kau dia fitin ayo. Oh, itu ada. Apa? Anak lo bita kau dia satu yo. Bengali, birat borong pergi nanti siapa yang? Kau dia langgan aja arah ni. Beri mana sih? Kasku, Korea. Tata, bye bye. Nenga lain mari bita de. Good morning, nenga lain mari bita de. So tangseng mana? Tang ada bos tadi. Tahu, malah mandu lang nuwi ni dang ni. Ada mah. Mbak ibaratnya madam mana isikan video berke? Oke, guys. Nah, namanya dia sing mama di mana interest tangsi. To yang harus kan puri nang ada mana. Chances sing interest tangsi ada. Saya idolai tangsi. Yo siting masih tong leng ba? Leng apa? Leng ah. Dah. Oke.
थ' गाइस जोंहा बोराय बुरै फैगासिनो थांगासिनो सरि साला फैगासिनो थांगासिनो न'आव थांगासिनो न'आव गाखोबाय ओमफ्राय मानसिया मार एक्साइटेड बुंनो माला मोनफैगोन होननानै नोंमोननो दहायबो देखायखादों आङो एसे सिगाङाव माबायदि पुरा माने बाब्राबबाय थादोंमोन बिथाङा माने एसे भिडिअ बानायबावनो जाहैदों ओमफ्राय बेखौनो आं देखायखाबाय नोंसोरनो क्लिपखौ माबायदि बाब्राबबाय थादों दा ओमफ्राय नै जोङो थांसै आरोना बे लामाजोंनो जि लामाजों फैदोंमोन बे लामाजों थांगोन स' बेनिखायनो माने बारा देखायबाय थाला आरोना गाइस माने बरिं नाङोथ' बांद्राय गोलाव जाबाबो भिडिअआ नायलांबाय थादों ना गाइस